आंनि चेनेलखौ नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आङो थांनो ओंखारदों जाहैबाय बेंटल गेटनि एसआइ निउर'थेरापि सेन्टारावहाय। मानो होनना बुङोब्ला सार आंखौहाय कल खालामनानै लिंहरनायलाय दा बे हिसाबैनो आंनो थांनो नागिरदों। आङो बे सारनि थेरापिनि बागैहाय सिगांबो गोबांथार भिडिअ लाबोबाय, ओमफ्राय गोबां मानसिफोरानो भिडिअ नायनानैहाय बे सारजोंहाय ट्रिटमेन्ट खालामजाफैबाय। दा दिनैसिमाव बेसेबांसो पेसेन्टफोरा मोजां फैखो बेखौ आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लाबोगोन। ओमफ्राय बेजों लोगोसे सारजोंबो माखासे खोथाफोरखौ आं मिथिनानै लागोन। दायो आङो मेन लकेसनाव मोनफैबाय। बै नुहुरनायानो जादों जाहैबाय सापागुरिनि फ्लाइअभार ब्रिज, ओमफ्राय बैयाव थाबाय हिमालय हटेल, ओमफ्राय ओरै थाबाय सिंनाथ। दा ससे फैनांगौ नै बेयावनो एसआइ निउर'थेरापि सेन्टार। आङो सिगांनि भिडिअफ्रावबो होखाबाय। जायफ्रा गोदानै फैदों बिथांमोना लकेसनखौ आरोबाव नायनानै लानो हागोन। नै बैयो बेंटल गेट जाहैबाय। ओमफ्राय बेंटल गेटनि ओरैहाय ससे सानजा फैनांगौ आरो लामानि साहा। नैबे बिल्डिंआनो आरो आं सिङाव हाबलांनि। नैबेजों हाबलांनांगौ लामाया। नैबेजों हाबलांदो, सोरबा बायदिया आन्दायनो हागौ। ओमफ्राय प्रयजन जायोब्ला फैयोब्ला सारजोंहाय कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन। मानो होनना बुङोब्ला सारा कलखौहाय रिसिभ खालामखागोन। नैबेजों हाबनांगौ, नैबेजों हाबनांगौ आरो ओमफ्राय नैबे सिरिजोंहाय गाखोलांदो आरो नैबे सिरिजों। ओमफ्राय ओरैहाय गाखोलांनानै नै ओरै गिदिंबाय बे फ्ल'रावनो आरोना। नै आं फुङावनो फैबाय। बबेनिफ्राय? ओमफ्राय बोरायनि बिमायनि फिसाजोखौ लाबोदों। दिनै सानबा जाबाय। दा माबायदि कन्डिसना? दिनै हारसिं थाबायदों। सानब्रै सानबाजोंनो हारसिं थाबायनो हाबाय? थाबायनो हादों, जिरायनानैबो हारसिंनो सिखारदों। सिगां माबायदिमोन, हायामोन नामा? थाबायनो हाखायामोन, गंनैबो माबा हायामोन आरो थाबायनो। मोजांनि बाथ्रा बिदिब्ला। नैबेयावहाय गोबांथार मानसिफ्रा ट्रिटमेन्ट लाजागासिनो दङनो। दा बिदि आरो ओमफ्राय नै ओरैबो दङ फुरा बथिक आरो। ओमफ्राय मादे नोंसिनि? आं लाबोदोंसो आमाइनि फिसाजो। सानबेसेसो जाखो? सानबा जाबाय दिनैजों। माबायदि? पेकेज लादों, एसे इमप्रुभ फैबाय, थाबायनो एसे हाहांबाय। थाबायनो हायामोन सिगां। दा हाबाय ने? दा एसे हाबाय। दे मोजांनि बाथ्रा। आं फेसखौ दिन्थिबाय थाला। थाबायबानो मेङोमोन, हमथानांगौसो ओरै सासे ओरै सासे आखाइयाव। दा गाव हारसिं एसे सोलिनो हानाय जाबाय। दा बेबायदि आरो गोबांथार मानसिफ्रा मोजां जानानै थांगासिनो दङ। बयबो बेबायदि अबस्थायावहाय भुगिनानै दङब्ला सारजों कन्टेक्ट खालामनानैहाय ट्रिटमेन्ट खालामजाफैनो हागोन। दिनै बेफोरबायदिनो गोबांथार नै ओरैबो दङ। सार इयाव हाद्दि बायनाय मानाय बा माबा मोनसे एक्सट्राफोरखौ नायो ने? नै बेबायदि आरो नुजोबखायो नै बिदि आरो। ओरैबो दंफैयो। बबेनिफ्राय आदा? ओमफ्राय सोरबाफोर माबा जादोंमोन? नायजानो फैदोंमोन। दासो फार्स्ट नामा? सोर आथिं सायो ने? दा नैबे बिनानावा थाबायनो हाखाथारामोन जाहैबाय। सानबाजोंनो दा बे बिनानावा एसेब्लाबो थाबायनो हानाय अबस्थायाव फैबाय आरो नै। बे थाबायनायलाय आंनि नै गुड। माने बियो दायो थाबायनो हाबाय आरो माने गोजोनथाव खौरां। मादैया लाबोदोंमोन दा पेसेन्टखौ ने? आमाइनि फिसाजो। सानबेसेजों थाबायनो हाखो होनदोंमोनलाय? सानबाजों इमप्रुभ फैबाय, एसे थाबायनो हाबाय हारसिं। हाखाथारामोन जाहैबाय सिगां? दा नोंथांमोना नुदों नै गोबांथार पेसेन्टफोर दंफैजेनसै दायो। ओमफ्राय फैगासिनो दङ नै ओरैहायबो दं, ओमफ्राय ओरै सिङावबो दङ नै थाफैनायनि सुबिदाबो दङ। आं सिगांनि भिडिअआवबो लाबोखादों। दा नै बेबायदि अबस्था आरो थाबायनो हाबाय नै। दा गावनो हारसिंब्लाबो थाबायसै आरोखि, बायसान्सआव होननानैसो माने दा हमथाथ'दों। थेवबो माने थाबायनो हानाय अबस्थायाव फैबाय आरो। सिगां हाखाथारामोन ने नानि? दाथ' हायामोन दा थाबायनो हाबाय। दा नै नोंथांमोना नुदों। दा बेफोरबायदि अबस्थायाव थायोब्ला डाइरेक्ट सारजोंहाय जगाजग लादो, ओमफ्राय गावखौ ट्रिटमेन्ट खालामफैनो हागोन आरो। आं कन्टेक्ट नाम्बारखौहाय भिडिअआव होगासिनो दंखायो। ओमफ्राय नै ओरैबो दङ। थाफैखादों मादैमोना? बबेनिफ्राय? दा नै नोंथांमोना नुदों फुरा बेबायदि थाफैनायनि
फेसिलिटिबो दंखायो मानो होनोब्ला सारजोंहाय एडभान्स कन्टेक्ट खालामहर अब्ला नोंथांमोना निस्सय मोननांगौब्लाबो मोनखागोन बेबायदि रुमफोरखौहाय दा नै बेबायदि ट्रिटमेन्ट खालामगासिनो दं आरो इयो मा प्रब्लेममोन सार जेनेबा ए ओमफ्राय दा नै आब'सो आं नायबावाखैदो आब'सो बाव ओमफ्राय मा जाथो जाखो आब' साबसिनाव फैदों ए आं मोखांखौ नायबावाखैमोन जोंनि आब'सो बाव थाबायनो हालिमोन ओमफ्राय दा हाबाय औ ए दा नै बेबायदि आरोखि गांसोबारि मानि दिबोरनांसिगोन गांसोबारि मानि दिबोरनांसिगोन नै आब'आ दे मोजांनि बाथ्रा ओमफ्राय आब'हा मा जादोंमोन नोङो लांनानै दा फुना सानाय ए ओमफ्राय दा माबायदि दा एसे साबसिन जानानै दं अ सानबेसे जाखो बेनो दिनै 6 दिन ना 6 दिन दिनै दा नै जि होनानै दङ आरो माबा डिग्रेसन जालायनाय मावग्लुलायो दा बिदि आरोखि सार जेनेबा बेखौ बे डिग्रेसन जागासिनो दं मा बेखौ होनो फ्र'जेन शल्डार आरोना बेना आखाइ थिखांनो हाया खानाय खानो हाया दख'ना थेबनो हाया बेखौ फ्र'जेन शल्डार होनना बुङो नैबे जायगायावहाय माने प्रसेस जायो आरोना दा बेखौनो जोङो दा रिलिज खालामगासिनो दङ बे मेसिनजों खुलुमबाय बयखौबो एसके बड' ब्लग नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय गोजोननाय मोनबाय दा आंनि बे एसआइ निउर' थेरापि सेन्टार खुलिनानै गोबाव जाबाय गोबां मानसिया गोबां हामनानै थांबाय आरो गोबांथारानो माने न'खराव खुसिखौ मोननो हाबाय आरोना बांसिनानो दा जोंनि बे एसआइ निउर' थेरापियाव मोनसे मोजां खौराङा बेनो जे जोङो सिगां हौवाफोर हिन्जावफोरनि साफ्रोमनिबो ट्रिटमेन्टखौ जोङो ट्रिटमेन्ट खालामनाय जायोमोन आंथ' खालामखानांगौआनो खिन्थु आंनि स्टाफनि गेजेरावबो जोङो लेडिसखौब्लाबो जेन्ट्सफोरखौब्लाबो जोङो जयै ट्रिटमेन्ट होनाय जायोमोन दा मोनसे गुड निउसआ बेनो जे जोङो लेडिसफोरनि थाखाय एक्सट्रा थेरापिस्ट जोङो लानाय जाबाय आरो बेनो जाहैबाय बिसोरो फिजिअथेरापिस्ट कर्स खालामखानाय मानसि बिपिटि खालामखाबाय बेचेलर अफ फिजिअथेरापि बेखौ खालामखानानै माने डिग्रि लाखानाय मानसि आरोना 4 बोसोरनि कर्स थायो बिसोरना बेखौ कमप्लिट खालामनानै माने सार्टिफिकेट हल्डारखा बेबायदि माने रोंखानाय मानसिफोरखौ जोङो लेडिसफोरनि थाखाय एक्सट्रा खालामनाय जासिगोन आरोना खालामखाबायानो दा बेनिखायनो जोंनि रायजो राजाफ्रा साननो नाङा जे जयैसो मावो उसुबिदा जायो नैबेबायदि उसुबिदानि प्रब्लेमखौ जों दा सल्भ खालामनाय जाबाय आरो जेनेबा लेडिसफ्रा सोरहाबा उसुबिदा मोनोमोन नालाय दा बेफोरनि थाखाय जों एक्सट्रा आलादा आलादा खालामनाय जाबाय देहानि नांगौखिनिखौनो जों ट्रिटमेन्ट होयो जेरै फार्स्टआवनो जोङो पेरालाइसखौ बांसिन मेजर ट्रिटमेन्ट जों साननानै लायो आरो मावोबो दा पेरालाइसनि खेथ्रआव जोंहा गोबांथार इमप्रुभमेन्टखौ जों मोनबाय दाबो दङ आंनाव गोबांथार भिडिअ दङ हामनानै थांनायफोर आरो बेफोराव खुसि मोनबाय जाय आखाइ आथिं थिखोनो हायामोन बिसोर थाबायनानै थांबाय आखाइ थिखोनानै थांबाय जानो हानाय जाबाय थाफैनायनि थाखायबोथ' सुबिदा मेरला थाफैनायनि थाखाय सुबिदा दङ माने बिराद लिमिटेड आरोना जोंनाव मोननैल' रुम दङ मोननैनि गेजेरावनो जोङो मोनब्रैल' बेड दोननो हागोन बिनि एक्सट्रा खुनु मोनसे बेड गैबावा आरो जुदि सेंग्राफोरब्ला बिसोरो खाथिनि माखासे रुमफ्राव थानो हायो 6-7 जन थानो हानायनि केपासिटि दङ खिन्थु लेडिसफोर बा फेमिलिफोरब्ला बे आं बावनो दोननाय जायो आरोना जुदि सिनसेल' सानाय बेफोरनि थाखाय सोरबा गोजाननिफ्राय नायदोंब्ला फैनो गोसो जादोंब्ला सेंग्रा मानसि बा हारसिं फैगोन बा सानै लोगो लाना फैगोनब्ला बिसोरनि थाखाय थानायनिया दङ नाथाय फेमिलि हौवा हिन्जाव बोराइसा बुरैसा बा पेरालाइसफोर बिसोरनि थाखायब्ला आं आंनि चेम्बारावनो दोननोखाय माने मोननैल' रुमखाय एसे थाब माने बुकिं खालामहरनांगौ जायो होमब्लासो रुमखौ मोननो हायो आरोना